खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरावबाय सयमा जेव फगवाननाय महरना सोनाफोर दामुगै बेनिफ्राय ब्लगखौ फरायजोब्बाय सेलाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना रिकुवेस्ट खालामखानाय थाबाय बेनिफ्रायहाय दाखालि आङो मजा गानलायनानै बाजाराव थांनायखौ सोरबा आगैमोना आब'मोना बिराद मिनिदों बाट हा मिनिथावबो जाखादों आरोना बुस्थुआ आरो सासे बिबाराबो जोबोद मिनिनो ओंखारदों मिनिथावबो जाखादों बेखौ आंसो मिथिसिगौ आरो आंनि फिसालायासो मिथिसिगौ आरोना जों एरायलांबा रायलाय थांबा डाइरेक्ट आइथिंखौथ' नायनो हायाना एसे एरायलांबाथाय आइथिंखौ ओरै नायो आरोना माने मा जाखो मानसिया बिदि सानो खोमा इसिबां गरमावबो गाननाय बाट आंसो मिथिगौ आंहा बेसेबां सुबिदा आरो आं थाबायनो थाखायसो आं गानदोंमोन आरोना बेनिफ्राय बाजार मोनहैनानै आङो खुनानै लादों आरोना बेनिफ्रायथ' आरो थाबायनायबो गैखाला फैफिननायाव डाइरेक्ट रिक्सानिसो फैखाबाय बेनिफ्राय दिनैहाय नायदो बे थेफुनाय जराव दिनै आरोना हाव सेन्देलखौबो आं गाननो हाला माने नैबिदि खेबथाग्रायाव साबाय ओमफ्राय बे ट्रोब जोग्राखौबो आं गाननो हाला आंना बेयाव थेफुबाय आरोना आं मोनथिला आं जाबादि सानना फैदोंमोन बिदि माने आं जायाखिसै आरोना बिदियाव मोननैयावबो खाबाय आङो थेवब्लाबो नागारा आरोना बैखौ गाननानै सिफुनाया एसे हामबाथाय नैबेखौ गानगोनलाय आरोना आङो हावैखौबो माने हामखायो नालाय साननैजोंनो मोनायाव थाव नालेंखर फोनानै लायो आङो दा नै बिदि गानसै आरोना इथि फुनायाव ग्रोब जानायनि थाखाय आरोना मुसिलायबाय मा खालामनो खाफालानो मोजां नङा नै दाबो नायबावसिगोन खोमा मानसिफ्रा आं मिथियाहाय नै बिदि थाबायनो मोजां जाबाय आरोना हेलौ थाङा हा जल्दि आहि मय थाक थारमाने सनाफोर मा होनदों मा आगै नायदोंमोन नों आबैजों मारै मोसादों सोर आगै मोसादों आयो दे थारमाने सनाफोर ओरैबायदि आरोना आं दाखालै बे हाजो गुदिथिं बाहागिनाव थांनाय होदोंमोन ना रिक्सा गाखोनानै ओंखारबोफिनलायनाया थ' बे जायगायावनो थांफिनगोन बे सेरावनो आरोना बाहागिनिनो फुजा होदोंमोननो मन्दिरावहाय बोरमा फुजा होदोंमोन आरोना ओमफ्राय प्रसाद बानायबाय न'आवहाय थ' दा बेखौनो जानो लिंहरगासिनो दं आरोना फनजोंहाय जोंफोरबो जुदि लिंहरोबा गावसोरबो गोजानबाबो फैयो बेस्राफोर प्रसादालाय आरो मा ना दरनैबाबो फैयो आरोना ओमफ्राय ओरैनोबाबो आङो थाबायहैनो होननानै ओंखारखाबायमोन साननानै लाखाबायमोन रेडि जाखाबायमोन एसेयावनो फन फैनानै होबायना आंनावथ' नाम्बार गैया ओइ आंनिथ' नाम्बार गैया फिसालायाबो ओंखारसिगोन आरोना माखौबो लिंहरगासिनो दं जाहैदों ब्राब्रानोथ' दा माइयाबो थाङो बाहाजोआव थांसै जोङो ओमफ्राय बे आब' दा मामि जानाय आब'आ बेनाव हरनानै लिंहरबाय थाबाय आरोना ओंखायनो दे होमबाबो आंहा थाबायखानांगौ नालाय ओरै थांस्लायस्लाय ओरैनो थांसै होननानै आङो बिदि ओंखारबाय ओमफ्राय नै सासे सुबुङाबो जइन जाफैबाय बे बिबैनि मबाइलखौ नुनायखायसो थाङा होन्दोंमोन खोमा ना अलसिया आरो आबैया थांबाथ' आबै मबाइलखौ आबै थांगोन आबैनि मबाइलखौ नुगोन सानासो होनदों नामा नों नङा दे आबा दे गामियाव फैदों गामियाव ओंखारदों बयजोंबो मोजाङै रायलायनांगौ मिनिनांगौ मिथिबाय बयजोंबो मबाइलाव थानो नाङा हाबहाबनाङा मिनिनांगौ जा सोंदों मोजाङै रायलायनांगौ नोंबो सोंफिननांगौ मिथिबाय फाल्थामि खालामनाङा बेखौसो गानलायबाय बिहा जु होनदोलाय ओइ बिहाबो आयौ नोंहाबो सु थांखौसो सोंहैदों आबैया बैसिनि आबैजों थाङा सोंहरनो नागिरदों आबैया ओंखारगोन ना ओंखारा रियेलियावनो सोंनानै फैदो आबै थाङाबा साथाम थांसै जोंहा आरो आबै थाङा होमबा नङाबा थानो होनदोलाय थाङो आरो थांला जालायबाय आं मोनखायाबोलै फैदो मेंगोनबो बियो माइया थांबाथाय थ' आबैया थांलानो थाङानो मादैयाबो ए आं अलिखाखौसो सोंदोंमोन फै ए फैदो आंखौ बिदि दाथिनहरथार दे होननो नायगोन आं दङबा हरथों गैयाबा गैयासै फै बिदिनो न'खरफ्राव सोरबा फैनो हायाबा मानो हायाबा एसे एनै जुना हरनायनिबो नियम दं नालाय साथि सावखांनानै जागोन आं प्रसादखौलाय होनदों आरो जाया खिन्थु माइया दिनैहाय फैदो थ' जोङो बिमा फिसा साथामजों ओंखारलांसै आरोना आं बागोनसो आं लासै थाबायनायाव गैया आरोना बाग्राजोंसो लाखादों बोरैबासो नायलाय आरे मोजां खिथालाय दहाय आया भगबाना फरायनायजों प्रब्लेम गैयाब्रा आङो माने
माने बेस्रा फिसालाखौ सराय होननानै फोरोंबाय थादों ओमफ्राय सनि बाबानाव बैहाय मन्दिराव फुजा हैबाय जाहैदों ओम सराय होनफ्रांबाय जाहैदों बे पापिनि मन्त्रखौ आङो मानो खिथाहैबाय आरोना माजों आंजों थैनोसै नंगौना नङा होननानै फिसाफोरखौ फोरोंबायनानैनो भगबानखौ जों ओम सराय आया मोजांसो मोनगोन दा सनि बाबाया आशिर्बादसो होगोन नोङो सरस्वती मानियावल' सराय होननाङा ना गासिबावबो होनजायो दानस'नानै ला गोदान लागायगोन थांला नोंबा ओइ थाङाबा आं माबा थांसै आहा थाबायनो औ थाहाय लिंबाय थाया आं जबरदस्ति सिरनखौ लागासिनो ओइ थाथ' ओमफ्राय नै जोंनि गामियावबो दाना नानि गोलैगोन कारेन्ट थारबो गिदिरा फैसिगोन खोमा खुन्थिया गोदान दोजोब्बाय नै सलारबो दङ दंनायालाय गंनै ना मा दं खोमा बेयाव गंसे ओमफ्राय बै जेराव गंसे दङ नोङा बिदि मोनसे ओमफ्राय बैयाव मोनसे दंबावो सलारा नै मोसौ गोमालाबाय थानाय उनावसो एसे लागायनाय जादोंमोनदां ओमफ्राय खामानि गैयालै बियो नै जाजोबसिगोन आरोना थार गिदिरखौ दाथ' होल्लां होथांसो एकदम एसे माबाबानो होल्लां होथां एसे औवाजों औवा बुजाबबानो कारेन्टफ्रानो थांलाबायो आरोना फाहामलाबाय थानांगौ नै बिदि होबा मोजां जासिगोन आरो सखानो आरो खावनोबो हानाय नंला रावबो आया नानि खारलांथारबाय फैदो ओमफ्राय नै हालुर बिहामजोमोननिथिं बिसोरबो दंफैयो खिन्थु आं दाबो मानसिफोरजों मोखांजों मोखां नुलायनो मोनाखै आरोना गाखोथ'ला आङो सिन्था गैया र' गाखोगोन मालाबा रायलायलायनोल' जादों फनफ्राव थ' थाबायदो फुरा गायजोबखाबाय ओइयावबो खालि बोनांसिगौल' खोमा दे बोथोंसै एक्सुवेलि आंनि ओंखारबोनायनि रिजोना गोबां दङ मोनसे दङ थाबायनाय मोनसे दङ भिडिअ आपल'ड होनाय मोनसे दङ बे जेराव लेंहरदों बेयाव आब'मोनाव थांनाय आरोना मोनथामबो खामानिया मोजाङैनो जागोन ओंखारबोनाय लोगो मानो होनबा एसे ओंखारबोबासो गारि फैयो एसे ओंखारबोबासो नेटआबो मोजाङै नांसिनो नालाय आं दाख्लैनि मालाबानि सिगांनि ब्लग्सआव देखायखाजोब्बाय ओरै मा दं मा गैया थ' आङो दा देखायला जोङो ब्लं थांसैल' आरोना आरो अखाबो हादोंमोन लामायाबो जा फिस्ला नै दाखालिथ' बिदि एसेबां गैयामोन हाब्रु रानहांनायमोन खिन्थु दिनै हले हाब्रुआनो दङ बाराबा फोर ओंख्राय माबा दुद्रु गोलैबोफिननो हागौ जों मिथिबाय बाबा मोजाङै थाबाय नैबेनाथ' सेन्देला हायथाग्राखै खेबावा ओइ नानि हाब्रु ओरै फैदो नैबे जेराव बिराद मोजां टावार नाङो आरोना दावखोलाङो नैबेलाय स्कुटिफ्राबो दावखोनाया उफाय गैया हनै माथो एसे गाबथारसोलायनांगौ आं मालाबाबो दावखोफेराखै आरोना दिनै नाथाय बयबो बिसाजों गाखोखांबाय आरोना खिन्थु बिदि हाब्रु टाइमाव नङामोन हनै माथो ससेयाव ओंखारलायनांगौसो खम जारलाहाय जायगाफ्राबो ग्रुं होनलायो आरोना दसे स्कुटिया थाथ'नानैहाय ओमफ्राय आङो सनाफोर बिदिनो जेने थेने भिडिअखौ आपल'ड होगासिनो दङ मोजाङैनो मोजां आंथ' दा माने एसे ओंखारखादों नालाय बे ओंखारनाय फावैनो आंनाबो माने भिडिअआबो आपल'ड जालाङो आरोना बेनिफ्रायहाय आरो लोगोफोरनि भिडिअखौबो आं जेने थेने नायलागासिनो दङ खिन्थु कमेन्ट सेक्सनानो माने ओंखारख'वाना अबेबा मोनसे जायगायाव आङो दोनबाय गिदिंबाय थाबाय गावनो चालु जाबाय दसे उनाव नायफिनबाय आरोना आङो ओमफ्राय जोबनानै थागौलायो बिदिनो कमेन्टफ्रानो लिरनाय जाया सोरखौबा लाइक होनानै फैनो हायो सोरखौबा लाइकखौबो आं होनो हाबावो आरोना खिन्थु मबाइला अराय सम अन आरोना आंना गिदिङैबाबो भिडिअफोरखौ फोजोबनो हायो मा ब्लग होदोंमोन बेखौ मोनस्लाबलायला आरोना आङो ओरैबायदि थेवब्लाबो आङो जा हायो आंबो होलांनो नाजागोन ओमफ्राय भिडिअ लोगोफोर होनायखौबो आं फोजोबनो नाजागोन आरोना थ'दो दावखोदो आंहाबो हांगलायबाय आरोना नै जायगाया दिनै हाब्रु स्लिप दालायलायो हनै स्कुटिया होमबा ओमफ्राय मोनहां जानायखाय आङो जिस्रि फाननायखौ बख'बाय आरोना ओमफ्राय नै जान्जियाव थेबनानै लाबाय बेहाय नै सनाफोर नै माबा इदि फेनलाब जालायबाय आरोना ओमफ्राय इयो दाख्लै साननै जाबाय नालाय एबारना बेखौ गानफिनबाय आरोना आङो ओमफ्राय एसे ओरै सोस'नाखै एसे इदि लादों थ' नानिया मिन्थिखानायखायसो एसे आगोल जालायथारदोंहाय दाखालै फैनायखाय जों माने 3 थालायाव दङ नालाय ओमफ्राय 1 थालायाव ओंखारलांगोन आरो नै लामाया ओरै 1 थाला एकदम माने माहाजोनथारना बेलि दं माहाजोनथारथ' आरो आयंमोना थ' मोजाङै ओंखारनाय हाब्रुआ दावखोनायाव जेसेबां खस्थ' ओंखारनायाव एसेबां गिनांगौ फै आं बामनो जय हो आं माने बैहाय जायगायाव लायासै आरो दा फै हाथ जुम खालामाखै नोंसोरखौ नुहुरा फैनानै आं जाखां लोंखां फैनानैसो आङो लामायावसो लाफैबाय आरोना
इनिफ्राय जानाय समाव लायासै जों बिराद रायलायबाय आरो एसे गरमनि टाइम ना सोरबा गस्ला गाननाय दं सोरबा गस्ला गाननाय गैयि ओंखायनो आं लायासै आरोना बै जायगायावहाय ओंखायनो ओमफ्राय नै दासो लामायाव फुदो ये देखो बिदा खिरना फैबाय लाय हेन्डसाम जानानै फैदों हा राजाया ओमफ्राय नोङो लोगो मोनखासिगोन थांबावनोसै नांला नामा बा ना आदा खिरना दा गोबाव जाबालाय ना नों लामायाव नेनोसै जानायालाय लुबैखाया बर' बेदरखौ लोगोजोंसो ल'बा आं जानलासो मोनलायलांबाय थांनानै नों ओरैनो थाबानो जाबाय हो नों जाखांखाबाय नालाय आरो नों दांबो नांलाबो मोनथिबायबा फैदो थाङाबा फैदो थांबा फैदो फै दा फैखागोन ना आदायालाय अबाव थांनो दहायसो फैदों मालाय दिनै एसे बन्द' मोनदों हनै बेखौनो रोनावगासिनो दङ बिमायंखौ माला लायगोन आदाखौ माला लायगोन हनै दासो फैदों लैहोर बानानैसो थाबायबोबाय आङो नै ओंखारनायाव जा खस्थ' मोनदों आरोना दिनैहाय हाब्रु नालाय फिसालाय आगोल जालांथारबाय ओंखारनो जालायबाय नै दे लामाबो समान मोनबाय थ' आइदै नोंखौ लर बिदि 3 बोसोर जालायनायखौ बाबाथाय हामा इदि जानांगौ नै गारि फैगौ ओरै फै गारि फैगौ माबा प्रसाद खाजि जानो थांनाया ओइ बारनो बेखौ हाब्रुखौ बारनानै खेवगोन आं दखानबो फिसा दं नालाय बे आब'मोना एखे मिनिथावथाव साहा फुदुंसै आं जबा होनबाय आब'आ ओमफ्राय आं नांला आब' आं साहाखौबो लोंथ'खायाखै होनबाय नै लोंगोन आं लोंगोन होनबाय मा जाखो उफाय गैया फुदुंनानै होनांबाय आरोना साहाखौहाय नङाबा न'आवनो बुद्दांदां हरलिक्स गाइखेर लोंनानै थांखादों बिदाबो बिनानावबो आरो मा मोननोबो आङो साहा आरि फुदुंनानै लोंहोलांखादों जेरावबो थांजाला बिमाया लोङाबाबो माने आरो चक्लेटबो लानानै फैबावबायसो आइदै ओइ माव नों आयंनाव साहा बिदों थैद बिदि बिनो हामाना बिनाङा दे लोंला आयं होननांगौ ना नों बिदों लोंगोन होनदों बदमाइस बोरैबाथारहाय जेरावबो बेरायनो लांजाला बेखौ मानसिनि न'खराव आरो खारबावदों नों आदाखौ मोनलाथ' आदाया मालाय लं थांबाय मोनहैलायलायबायसो खोमा ओरैसो बारस'लांखो ना ओरैसो गोलावजों थांखोथाय नुस्लाबलायासै आङो थ' जोंहा थांसै थ' नांला हाब्रुसिम थांला ओरै थ'दो लामाजों सिदा थ'दो सिदा सोरजों नों मोनबावो आदाखौ ओइ मोसौ फिसाया सौगोन ओरै थांबायदां बिदाया बारस'लांबायदां ओरैबो लामा दंखायो नालाय गारि फैगौ मा गारि जि गोलाव खारबाय आंहाबो खारफाबाय था गारि फैयो मा फैयो नानि र' सना र' जोंनि गामिल' लामा नङा बियो गोबां बारलाङो बेजोंनो आरोना बेस्रा मा खालामनो बिदि खारथिं बायनोनो मोनाखिसैना बेहा हजोंसो जन्म जानानै हजोंनो देरनांबायसो नालाय बिदाखौ फोरोंहैनायावनो फिसाजोआसो फ्रि गैला होननायसो जानोसै ओइ जाबाय मेंबाय आथिङानो बोलो गैलाहाय जाबाय मा जाबाय फेथे जालायबाय थेवबो खारगासिनो बिदाखौ नुहुरगौबा दाना बामसि जालायबाय फै ओइलाय माथो माला सफैनानै गानस्लायलायखो नों बाबा ओरै बारस'बोदों ओंखायनोथ' बारस'बोनायखायनोथ' थाबथां थिबथां मोनफैदों गोलैगोन हाय नोंखौनो आदाया बोरो होननानै खारबोनाय आं आदाया बोरो नागिरदोंनो मा खिथाफिन लोगो मोनबाय थ'नोहाय न'आव लिंबाय थ' दाबा मोनाबाय फैयाखै आदा खिरन दिनै गेलेनायखौ केन्सेल दिनै बोरै लोगो मोन गाबोन लोगो मोनदो थ' दा मोनासैनो हाब्रु हाब्रानै खोमसिनसैयानो गाबोन गेलेबानो जाबाय थ' माथ' हामा आदाया दिनै फैनानै रेस्ट लानांगोन ना न'आव एसेबाबो थुदो हामा दिगदार होबाय थाना आदाया गावनो गाबोन खुस जाबाय थाखागोन गाबोन गावनो फैगोन नोंबो थांखागोन जोंजों थां आथिं सुवाखै नों फैनानै ओइलाय न'आव मोनफैबाय सनाफोर जोङो बेनिफ्राय आङो ओरैफ्लिं बेरायनानै जा मजा मोनगासिनो दं आरोना ओइ खबा जायगानिफ्राय फैनानै एकदमबारे ओमफ्राय ब्लकआथ' बिदिनोसै जाहैबाय आंना थांनायाव जा मोनफालाङो बेखौनो एसे एनै लाफालांबाय फैनायाव जा मोनो एफा एनै लाफालांबाय बेनिफ्रायहाय मा होनो भिलेज ब्लग जाहैबाय नालाय आरो माथो देखायनो रोंबावनो सनाफोर आङो बेरायनानै फैलायबाय एबार आथिं आखाइ सुनोसैलाय न'आव एसे खामानि मावनोसैलाय मोनानि आदार लाहार फाहारनि थ' दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय खेवनोसैहाय
लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच